मोजां नुदों आंबो दिनै जाय फोरबो जिसुखौ गोरबोआव लानानै जोनोम होदोंमोन बिसोरनि बिमा थामारिखौबो आं हामबायहोदों आरो लोगोसे बेयाव जथुमनाय समजाय आरो उदांस्रिनि सानै जोहोलाव आरो जोहोलावजोनि खुरमा बाहागिफोर नोंथांमोनखौ बयखौबो हामबाय होग्रोबाय आरो बे फंनैसो बिबुंथिनि आगोल बे गोथार जुलिनि मुङाव आंनि गोजोननाय अननायखौ बावहरनाय जाबाय दा बिबुंथिया बेबायदि उदांस्रि आरो समजाय आंनि सानैबो बिखौ दा बिथांमोनखौ गोलावजों बानजायनाङा मानोना बिथांमोना गोरोंखा खिन्थु गोरोंब्लाबो बबेबा समाव एसे सौदुरनाय फैयो न'खर जानायाव